बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सव दिनै जोंनि हादोरनि भारत हादरनि राजधानी गोदान दिल्लीयावहाय दिनै बे बड'लेण्ड महोत्सवखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंनो आखायाव लाबाय। दिनै गिबि सान बेवहाय जोङो फिरफिला बराय होबाय आरो बे गोजोनथाव बाथ्रा आरो बे बुब्लियावहाय बाहागो लानाय साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। आरो दिनैनि बे हाबाफारिया जोंनि बर' माहारि दानायनि गोलाव मोनसे जारिमिनाव आगानसे आरोबाव मोनसे सागान थालांसिगोन। आं मिजिंथिदों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बुहुमाव बर'खौ जौगासार होनायनि जे हाबाफारि बियो गोजौ फारसे दावखोलांगोन। मोनसे खोथाखौ आं गोसोखांदों जे बर'फ्रा मोनसे समावहाय गावनि अधिकारखौ लानानै गोदान दिल्लीयाव आन्दलननि थाखायसो फैयोमोन। नाथाय जों दिनैहाय गोजोन खौसेथि आरो हादोर दानायनि बाथ्रा लानानै जों दिनै बे महोत्सवखौ फालिदों। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बाथ्रा आरो अलरेडि भारत हादरजों लोगोसे जोंबो थांनानै थानो लुबैयो। जोंनि राव हारिमुखौ लानानै जोंबो जौगासार जानो लुबैयो। बे बाथ्राखौ दिनै भारतनि सरकारनो जों मिथिहोबाय आरो बेहाय जों मोनसे खाबु मोनदों जे जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बिथांनि नाजानायावनो जिथु बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैबाय, जोङो दा गोजोन मोननानै जौगानो लुबैदों। बे बाथ्राखौबो जोंनि बे महोत्सवनि गेजेरजों जों फोरमायनो लुबैदों। गतिके फैबाय थानाय समावहाय जों आरो गोजोन खौसेथिनि गेजेरजों जोंनि दावगानायनि थाखाय दिनै खामानि मावनायनि सम जादों। जोंनि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि समाज बेबस्था गासैबो बिथिङाव जों दा खौसेयै जोंनि जौगासारनाय खामानिखौ जोङो मावनांगौ। दा जोंनि गेजेराव नांलाय खमलाय थानो नांला, जोंनि गेजेराव बुलाय सोलाय थानो नांलायला। जों मोजां राजखान्थिनि गेजेरजों जोंनि रांखान्थिखौ जौगानायनि समाज दानायनि हाबाफारि फारसे जोंनि इयुन जोलैखौ मोजां सोलोंथाइ होनांगौनि फारसे जोङो खामानि मावनायनि दिनै सम जादों। आरो बेफोर गासैबो सिन्थाफ्रा नैबे बड'लेण्ड महोत्सवनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिनो हागोन होनना आं फोरमायो। हारि जौगानायनि थाखाय जोंनि हारिखौ बुहुमाव मुंदांखा खालामनांगौनि थाखाय दिनै बेफोरखौ लानानै खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि हाबाफारियाबो बेनिनो मोनसे बाहागो। दा जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि दामग्रा देग्रा गासैबो बिथिंखौ बुहुमाव मिथिसार होनो थाखाय बबेबा जुदि मिउजियामाव दोननांगौ, जों हादोर नाङैनो जों जुदि मिथिसार होनांगौनि थाखाय बेनिनो मोनसे संग्रामा दा सोलिगासिनो दङ। खारन जोंनि जे अधिकारनि थाखाय जे आन्दलन बे जोब्बाय। दा जों जे अधिकारखौ लाबाय बेजों लोगोसे जोंनि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि जौगानाय गासैबो बिथिङाव जौगासारनायनि खामानिखौ जों दा मावगासिनो दङ। दा पार्लियामेन्टनि सिङावनो जा बाहेरायावनो जा जोंनि गोरों गोरा गासैबो जोङो दलै नोगोरै हारि दानायनि खामानिनि फारसे जों दा आवगायगासिनो दङ। दा गतिके आं सानो फैबाय थानाय समावहाय जोंनि हादोर नाङैनो बेनि अनगायैबो जा बुहुम नाङैनो जोंनि माहारिखौ जों गायसननांगौनि थाखाय जोंनि हाबाफारिया सोलिलांबाय थागोन। आरो बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' फिसाया बयनावबो सिन्थाया दंसै आरो बेखौनो लानानै जोङो आवगायलांबाय थागोन। दा मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाबाय मा दिनै गोदान मोनसे सिनायथि जों मोनबाय जे GI/टेग बाथ्राखौ बुंबाय थादों। जोंनि दिनै हारिमु जोंनि जानाय लोंनाय बे गासैबो दिनैहाय जोंनि मोनसे आंगो महरै दिनै गनायथि जोङो मोनबाय। बर'फ्रा मोनसे दिनै बर' दख'ना, दिनै बर'नि गामसा, दिनै आर'नाइ बे जोंदि बर'फ्रा प्रडाक्ट खालामो जोंनि इन्डिजिनियास मोनसे मुवा बियो। जोंनि जानाय लोंनाय बेफोरखौ जों दिनै बुहुमाव जों सिनायथिनो हाबाय। बुहुमा जोंखौ दिनै मिथियो। गोदान मोनसे सिनायथि बे जोंनि थाखाय गोदान मोनसे एचिभमेन्ट, जोंनि मोनसे जों मोनफुंनाय दा बेखौ जों रंजानांगौ दं। ओंखायनो बे जोंनि मोनफुंनाय जोंनि देरहासारनायखौ जों दिनै बड'लेण्ड महोत्सवनि गेजेरजों जों रंजानो थांगासिनो दङ। आरोबाव जोंनि जाथिया राव हारिमु थुनलाइनि जों जौगासार जों मोनसे आब्रुथि गोनां मोनसे जाथि बेखौ जों बुहुमनाङै मिथिसार होनायनि जे हाबाफारि बे महोत्सवनि गेजेरजों बुहुमा मिथिसारगोन। जिहेतु दिनै भारतनि गाहाय नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन, बिथांनिफ्राय माबायदि मेसेज लुबैयो? आं मिजिंथिदों भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि अननायावनो जोङो थांनाय 2020 मायथाइनि जे पिस एकर्ड बेखौ जोङो मोन्दों बिथांनि जोथोनावनो। आरो बिथाङा बै समनिफ्राय बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारि लाखिनायनि गेजेरजों जौगासारनायनि खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बे बाथ्राखौनो बिथाङा मोजाङै मिथिगौ। दा बेखौनो गोसोआव लाखिनानै बिथाङा निस्सय एबारबो जोंनि बर' माहारिखौ सान्थि लाखिनानै जौगासारनायनि खामानियाव मावफुंनो थाखाय बाहागो लानो थाखाय हयथ' खावलायगोन। खारन जोंनि भारत हादोरा 2047 मायथाइयाव मोनसे जौगासार हादोर महरै दाफुंनायनि थाखाय मोनसे संकल्प लाबाय, समायखिरा लादों जोंनि भारत हादोरा नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायावनो। दा गतिके बै जे भारत हादोरारि जौगासारनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ जे नेसनेल मेन स्ट्रिमजों जोंनि बड'लेण्ड बायदि फिसा मोनसे काउन्सिलाबो जाहाथे जौगासारनायाव उन जानानै थालाङा बेखौ बिथाङा सरजाबनानै खामानि मावलांनायनि बाथ्राखौ सिन्था दङ। आरो बेजों जोङो गोरोबनानै खामानि मावलांनांगौनि दिनै सम जादों। गतिके बे गासैबो जि मेसेज गासैबो जि मोनसे रायजोनि गेजेराव मिथिसारनांगौनि बाथ्रा निस्सय बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायगोन। आरो आङो बे बिथांनि बे मेसेजनि गेजेरजों जोंनि बर' माहारियाबो जोंनि हादोर नाङैनो हादोर जौगानायनि फारसे खामानि मावनायाव जों बयबो बोलो मोनगोन होननानै आं मिजिंथियो।